हाय लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाबाय जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जायनाखि एडभार्टाइजमेन्ट फैनो गोनां साख्रिनि चिफ मिनिस्टार आसाम टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनाय नुनो मोनदों। बेनो जाबाय अभार 32,000 मोनसे मोजां साख्रि फैगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। बेखौ बिथांमोना बेनि क्लियार डिटेल्सखौ उइदिन सेप्टेम्बर 10, 2023 बेनि गेजेरावहाय बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होगोन। डिपार्टमेन्ट वाइज आरो नाम्बार अफ भेकेन्सि बेसेबां फैगोन बेखौ बाहाय क्लियार खालामनानै होदों। दा बेवहाय जोबोद मोजां जोङो बायदि रोखोमनि डिपार्टमेन्टआवहाय जोङो नुनो मोनदों। बेवहाय जोङो हम डिपार्टमेन्टनिबो साख्रि फैगासिनो दं। हेल्थ डिपार्टमेन्ट, इडुकेसन, PNRD, ग्रेड 3, ग्रेड 4 बायदि रोखोमनि दा बेवहाय जों नुनो मोनदों हम डिपार्टमेन्टआवहाय 4,000नि गोजौआवहाय बेवहाय बिराद मोजां भेकेन्सि लाबोदों। आरो हेल्थ डिपार्टमेन्टआवहाय दङ 5,000। इडुकेसन डिपार्टमेन्टआव बांसिन बिथांमोना फकास खालामनानै बेवहाय एडभार्टाइजमेन्टखौ होगोन 10,000नि गोजौआवहाय। आरो PNRD डिपार्टमेन्ट, डेट मिन्स पाब्लिक एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, बाहाय दङ 1,000नि गोजौआवहाय। आरो ग्रेड 3, ग्रेड 4 बेवहायबो दङ। ग्रेड 3आवहाय दङ 7,000नि गोजौआव आरो ग्रेड 4आवहाय दङ 4,000नि गोजौआवहाय। दा बिथांमोना बेखौ जोंनो क्लियार खालामनानै होखादों बेसेबां भेकेन्सि लाबोगोन। दा सिगाङावहाय जोंनो आसाम गभर्नमेन्ट मोनसे क्लियार नटिस होबाय थाखादोंमोन दे आसामावहाय 1 लाख साख्रिनि एपइन्टमेन्ट होगोन होननानै। आसाम गभर्नमेन्टनि बेफोरबायदि मोजां सुबिदा अपरचुनिटि होनायखौ जोङो मोनबाय थाया। दा सिगां समावबो गोबां साख्रि पस्ट हगारनानै होलांखांबाय, जानानै थांखांबाय। दा जोंहा नैबे सेप्टेम्बर 10नि गेजेरावहाय बा 10नि सिगां जोंहा जाबायदि मोनसे मोजां एडभार्टाइजमेन्ट फैगोन। जेब्लानो गोदान एडभार्टाइजमेन्ट फैगोन अब्लानो आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअखौ लाबोबाय थागोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। थेंक्स फर वाचिं माय भिडिअ।